खुलुमबाय वेलकाम बेक टू माय यूट्यूब चैनल नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव आंनि यूट्यूब चैनलाव गोसो गोथारै बरायनानै लाग्रोफिनबावबाय स' लोगोफोर जों दिनै मोनसे टपिकनि सायाव सावरायनो आखायाव लादों स' गामि ओनसोलाव लाइब्रेरिनि गोनांथि दंना गैया एबा बिजाब बाख्रिनि गोनांथि दंना गैया एबा गामि ओनसोलाव लाइब्रेरिनि गोनांथिया बेसेबां बा बेसेबां गोनांथि दङ थारैनो गामि ओनसोलाव लाइब्रेरिनि गोनांथिया दङ बा बेखौ गोनांथि जायो मानो होनोब्ला सोलोंथायाव बयबो समान ना सोलोंथायखौ बयबो मोननांगौ आरो सोलोंथाय गैयाब्ला मोनसे हारिया जौगानो हाया लाइब्रेरि थायोब्ला जों जोंनि फ्री टाइमआव दसेब्लाबो फरायनो हायो बेनिखायनो गामि ओनसोलावबो गोबां गोनांथि दङ लाइब्रेरिया जों सासे मानसि हिसाबै थांनानै थानोब्ला गोबां नलेजनि गोनांथि जायो स' नलेजनि गेजेरजोंसो सासे इडुकेटेड पार्सन जानो हायो जों नलेजखौ सानसेनो गासैखौबो मोनजोबनो हाया आरो नलेजखौ जों बिजाबफोरनि दारैसो मोननो हायो स' बेनिखायनो जोंनोबो गामि ओनसोलफोराव बिजाब बाख्रिनि गोनांथिया दङ निस्सय स' आइ होप नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक कमेन्ट शेयार आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै जौगानायाव मदद होनो थाखाय गुरै खावलायहरबाय आरो लोगोसे नोंथांमोना जुदि नोंथांमोननि जि एक्सपिरियेन्स गामि ओनसोलाव लाइब्रेरिनि गोनांथिनि सोमोन्दै नोंथांमोना अन्नानै कमेन्टनि दारै फोरमायहरनो हागोन आरो बेवहाय बुंहरनो हागोन जे बेसेबां गोनांथि बा मानि थाखाय गोनांथि बेफोर गासैबो सोमोन्दै नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय अके गोजोन्थों जय बर' हारिनि जय